खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय लोगोआव दङ फेस्लानि राजा मोनसे समनि जा समाव टेपनि केसेट बा अडिअ केसेटनि समावनो बिथांमोना जोबोर मुंदांखामोन गोबां सुबुंजों मिन्थिबोजादोंमोन लोगोसे मुगाजों गोरोबनाय जा समाव बै समाव सासे मास्टार सासे टिचारनि जिउआव गोबां बिहारै लानाय जोंनि बर' समाजाव दंमोन बै समावनो बिथाङा हंला मास्टर हायनामुलि बालन्दा टेप्टेन बायदियाव जोबोर जोंनि बर' समाजजों बर' हारिनि सुबुंफोरजों अनसायबोजादों बिथाङानो जाहैबाय टिपु नार्जारी स' गिबियावनो आदैखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायग्रोबाय नोंथांनि आगाम सिनायथिखौ होनानै खावलायग्रोबाय सिनायथिया बेनो मानसिफ्रा टिपु होनना मिथिगौ टिपु नार्जारी नार्जारीखौ बुंदेरथारो बयबो टिपु नार्जारी दा जायगाया आंनिया मुसलपुर बाथौफुरि दिगलदङा जोनोम जायगाया दा बोरै जाखो माबानिफ्रायनो आङो 1986 बै समनिफ्रायनो कालसाराव गोदोना दंमोन उन्दै सेंग्रा सानिफ्रायनो बेयावनो हारमनि बायदिसिना दामनो सोलोंबाय 80 थाखानि हारमनि बायना सानबाजों रोंदोंमोन आं बै समाव 80 थाखानि ओमफ्राय सानबायावनो हारमनिखौ मेथाइ दोंसे दंमोन आंहा देसां फोरमायना होला मेथाइया मोनसे बोरैबा दाम दं गोग्लैनाय बेखौनो दामै रोंग्रोदों हारिमुआव माने हारमनिखौ रोंदों आरो ना नो जानोबा आगै पापर भाजा नायगिरिनोंथांमोन जोबोर इन्टारेस्टिं जागोन दिनैनि बे मोगा-मोगि भिडिअआ स' नोंथांमोनाबो मिनिलांबाय था आंबो मिनिनि बिथाङा जोंखौ मिनिहोगोन स' दे बुंलांबाय थादो दे दा बेफोरबादिनो थाङैहाय जेब्लाबोथ' थाद'आखै ग्रोब थाङैहाय माबानिफ्राय 1983निफ्रायनो ओंखारथारनायसै बिनिफ्राय आरो केसेट बायदिसिना बानायलांबाय दिनैसिम हारिमु सिबिनायाव गावखौ नांथाबनानै दं आरो बै समाव नोंथाङा नोंथांनि जायगाया बे बाक्सा जिल्लानि आथिखालनि मुसलपुर बाथौफुरियावमोन बेनि उनाव खोनानो मोनदों नोंथाङा बे जोंनि सानजाहा बर' रायजो गहपुरसिमबो थांदों होननानै जों खोनानो मोनदों बेयाव गहपुराव थाहैबाय आं बेफोरबादिनो बोरैबा हारिमु सिबिनायावनो हजोंबो जायगा मोननानै बेयाव जायगा दाबसे दोनहैनायसै संसार मोनसे जाबोबावदों ओमफ्राय आथिखालाव दा मा जायगायाव दङ दा आरो बिनिफ्राय गिदिं फैयै बाक्सा जिल्लानिनो बे सावदुर फिथा अन्थाइबारि हादान होनना बुङो खायसे खनाव रौमारि हादानबो बुङो दा बे जायगायाव दंथ'यो दा माने नोंथांनि बे नबथिया आथिखालनि बाक्सा जिल्लानि सावदर बिथानि रौमारि अन्थाइबारि हादानाव स' बेवहाय नोंथाङा दासान्दि साबैसे दङ नोंथांनि संसाराव दा साबा दं जों बिसि फिसाय फिसाला सानै फिसाजो सासे बै समाव आं जेब्लानोखि थाबोजेननाय माबाया जाहैबाय मुसुखानिफ्राय जागायजेननानै दा बे आनन्द लाहारनि रेगे रेगां बर' फस्लाबो थाबाय आरो बाग्रांलि बर'नि होसिख्राव उपेन बर'नि हरेस्वर बार'लाम्फा बेखौनो आंनो माबाजोबबोनायमोन गरायजोबबोनाय मालायनि सिङाव दंमोन आं बिनि उनाव बे 1987 आंनि जि पुर्निमा पापेट थियाटार बिनि मुं दोननानै मुसुखा थियाटारखौ सोलायदों मुसुखा थारमाने मुसुखा ओरैनो फुथ्लाखौ मा होननाय जायो बर'आव रावबो खोन्थानो रोङा दाबो डिक्सनारियाव बेनिखायनो दा पापेटाव दोनहैबाय आं पापेटखौथ' इंलिसाव थाबाय नामाबोथ' इंलिस आरो थियाटाराथ' इंलिसखा दान्दिसेनि न' होनना बुंदों दान्दिसेनि न' बेनिफ्राय हमदो बेयाव सोरबा मोजाङै फैयो थियाटार हलाव हाबोब्ला थैनानै फैयो ना गोथाङै फैयो खुनु थिग गैया बेनिखायनो बे मुसुखा बे थियाटार हलाव थाबा मोजां आखलसो लायो ना गाज्रि आखलसो लानानै फैयो नाटकखौ नायनानै नै बेफोरबायदिमोन पापेटनि अर्थआ जाहैबाय जाय मालायनि सहाय नङाब्ला खामानि मावनो हाया बेखौ पापेट होनना बुङा होनब्ला पापेट नंगौ बेफोरबायदियाव थोंजोंनो इंलिसाव दोनजोबदों आदैया बे हायनामुलि जितु अडिअ केसेट बेखौ बेसेबांसो मायथाइयाव माने गिबि रेकर्डिं खालामदोंमोन बियो
1986 बेयो खोन्दोसेल'मोन ना खोन्दोसेल'मोन थ' बेवहाय दा आथिखालावथ' बे फैला सारमोननि फैला बरगयारी सारमोननि जोबोर मुंदांखा हायनामुलियानो दासान्दि जोबोर गोसोखौ बोहोनो हादों स' बै समनि जों माने बै समनि हायनामुलियाव जा अडिअ केसेट नोंथाङा रेकर्डिं खालामदों बेवहायथ' गोबां जों द्लाम माने मिनिनाय डायलगखौ खोनादोंमोन बेनिनो माखासे डायलगखौ नोंथांखौ होनो आं खावलायबाय माने जाहाथे नायगिरि बिथांमोनाबो मिनियो दा बेफोरथ' गोसोआव गैजोबथारला जिखिनिया गोसोआव दङ आदैया जिखिनिया गोब्राब जागोन माथो देलाय बेफोरबादिनोथ' थारमाने सासे थिखादारजों नांलायनाय दंमोन थिखादार दा बे थिखादारा आंनि फिसाला इथा खावदोंमोन बे इथा खावनायाव केसा जाहैदों बुना हरदोंमोन बिमा मा जाखोलै बिहा मा जाखो हिनजावा बुंबाय मा जादोंखै ओइ आमखा थामखा बुराया इथा खावनायनि बुना हरदों आंनि इथा खावनायनि फिसाखौ बुना हरदों आंनि फिसाया इथा थरसेल'सो खावदोंमोन नों माथो दालाल जात सालाद थाखायनो खावना लाबोदों आंनि न' मोखांजों 2 नम्बर इथा खावनानै ट्राक सालाय 2 फुट गोथौ खालामबाय बे लामाया नोंनिनो मा नोम्फानि नामा बेफोरबायदि माखासे दं माने किरोसि गोलैलायदो होननाया ना बे थिगानो दङ ओमफ्राय बेनि उनाव आरो नोंथाङा आरो जों माने गोबां हिट खोनानो हंला मास्टार बेयावथ' बिहारै लानायनि माखासे रलाव माने नायलुखौ खोनानो मोनदों बेखौ फिल्माव ओंखारदोंमोन आं मास्टार जादोंमोन फिल्माव ओंखारदोंमोन बे अके ओमफ्राय बेनि अनगायैबो नोंथाङा दासान्दि गोबां बर' फिल्माव खामानि मावदों होनना बुंदों नोंथाङा बावैसो सिगाङाव बुंदोंमोन बे क'क्राझाराव दा गोदानै शुटिं जागासिनो दङ मा मुंमोन बे डुप्लिकेट पुलिस बेवहाय नोंथाङा मा रल लादों बेयाव बे डुप्लिकेट पुलिसनि बिफा रल खालामो बिफा रल ओमफ्राय जोंनि दा सोर ओरैनो एक्टर दं बेवहाय एक्टर एक्ट्रिस आंनि गोसोआव गोग्लैयो गोदान गथ'फोर गोजा ओमफ्राय एक्ट्रिसफोरा एसे खामानि होगोन बेखौ आं एसे जाज खालामदों थारमाने जेराव आंजों लोगोआव जों मालायनि शटखौ नाया नालाय खिन्थु बे सानैया आंनिनो बिहामजो जाफैदोंमोन ओमफ्राय दासान्दि सोलिगासिनो दं शुटिंआ सोलिबाय थादों ओमफ्राय दंबावो आर्टिस्टआव ओरैनो जोंहा मोजाङै मिथिजानाय मस्क' बेबोथ' बिराद माने साम' होनब्ला मोजां मिथिगौ साम' होनब्ला नोंथाङा सानैजों गोरोबनानै खामानि मावगासिनो दङ बिबाया जालायदों बे फिसाजोनि बिफा आं फिसालानि बिफा माने सानैजों माने आलासि आरो बिबाय होनो बेखौ गेजेराव नांलायलायनाय दं मा जाहैगोन बिनिफ्राय माबा गसाइगावनि बे सतबांसानि एक्टर बे दङ राजश्री बेखौ लोगो मोनदोंमोन बिथांमोनजों ज' जानानै माने शुटिंआ सोलिगासिनो दं आरोना ओमफ्राय नोंथाङा बेनि अनगायैबो गोबां थियेटाराव बाहागो लाबोदों स' आं मिथिनायाव सोरां मन्जुआवबोथ' नोंथाङा गोबां खामानि मावबोदों दंमोन नोंथांना दासान्दि बैसोआ बेसेबांसो जाखो बैसोआ 60 थांनांसिगौ बादि मोनदां मोजां सानब्ला बै माने जौमोन बैसो देरनाय बैसोनिफ्रायनो नोंथाङा हारिमुआव नांथाबबोदों ओमफ्राय बे गोलाव माने जार्नियाव नोंथाङा बर'नि हारिमुआव दा गोदान जोलै जोंनाथ' गोदान जोलै गोबां ओंखारबोदों बर' हारिमुखौ सिबिनो होननानै बे बिथिङाव नोंथाङा बिथांमोनखौ मा बुङो माबायदि जानाया मोजां आंनियाथ' खोथा बिनोमोन बयबो नांगौ थारमाने जेरावबो हारिमु नङाब्ला सोलिया दा हारिमुखौ जोङो गुबुन हारिनि मानसिफोरनो फोसावनो हायोब्ला दिन्थिनो हायोब्ला जोंनि हारिया दावखोयैनि खोथा गैया मानो होनब्ला बै समाव जोंनि बर' हारिनि हारिमुवा जों फाननो हायाखैमोन गुबुनाव दाथ' फाननो हानाय जाथारनांसिगौ बेनो नाथाय खोथाया एसे डाउन दं खोथाया आंबादि मानसिया इसेबां हारिमुआव नांथाबबाय रावनिफ्रायबो आं जेबो सहाय मोनाखिसै दा बिनिखायनो जोंखौ आगोलनिफ्राय बेरायबाय थानाय आलाय सिलाय लास्टआव जाहैजोब्बायलै बिसोरो होननानै नुहुरोब्ला उन जोलैया थाबथागोनसो नामा बेखौ साननो गोनां जादों माने थाङै थुङै माने फिथाइया जेला लाथिख' जायो अब्ला माने गोदान जोलैया गिनाय फैखांनो हागौ आरो ना माने हारिमुआव ओंखारबाथ' माने लास्टआव बेबायदि लाथिख'सो जायो बेबायदि मोनसे साननो हागौ आरो ना थ' बे बिथिङाव नोंथाङा जोंना गावखुंथायाव थानाय बिटिसि सोरखारनिफ्राय जेबो मोनाखै नामा हारिमुआ आयदाथ' थायो बेवहाय गोबां रांबो फैयो होनना खोनादों जोङो हारिमुआ लाइननि आयदानि थाखाय लाम फैसा फैयो बेखौ मिथिदों मिथिनायल' आं खेबसे मोनदों फार्स्ट टाइमाव फार्स्ट बिटिसि सालायजेनब्ला
लोमसाव दैमारि सारनिफ्राय कालसार इयोमोन बे समाव आं 50,000 रां मोनदों आरो अनसुंथाइ बेनि उनाव दासान्दि जेबो गैया बिनि उनाव मिथाराम सार जादोंमोन दा बिथांनोथ' खेबनैसो हैदोंमोन आं जेबो मोनाखिसै दा आरो नै दासान्दि बनजार दैमारि इएम आं बिनियाव थांदोंमोन बेबो मा खालामो बिटिसियाव थाखा गैथ'वालासै होनना बुंदों माबाया पिएआ बेफोर जायो दा मोनोब्लाथ' एसे सहाय जागौमोन थाव संख्रिनि जानायनिथ' जों मोना बेनि अनगायै नोंथांमोना संसारखौ माबायदि सोलायगासिनो दं माने हारिमुनि अनगायैबो नोंथाङा माबाफोर खामानि मावो नामा हारिमुनि अनगायै थारमाने एसे देग्लाय बोसोरसे आङो देहाया एसे बोरैबाखाय रेस्ट लादों ओंखाय मा खालामना थानो होननानै हिनजावखौ लोगो लानानै आनन्द बाजारनिफ्राय फुङाव थांनानै मैगं बायस' सावदुर फिथा सगाव फानबाय थायो उफायथ' गैया सोलिनांबाय थारमाने नोंथांखौ सम सम सावदुर फिथायाव लोगो मोनगोन आरो ना माने बेयाव मैगं थाइगं गोथां मैगं थाइगंनि दासान्दि माने बोसोरसेया न'आव गेप दंथ'यो नालाय बेखौ मावगासिनो बेनिफ्राय फैगौ बोसोरफ्राव माने बोजोंबा एग्रिमेन्ट जाबाय नामा थियेटारावथ' बयनोबो नांगौमोन नांगौब्ला हारसिं मानसि नालाय जेराव दा जायखिजाया आसाया बेयाव होनानै दोनबाय गोदान थियेटार ओंखारदों उपेन खेरखातारिनि आलायारन बेयाव खोथा जाना दं दा माने फैगौ बोसोरनि माने जोंनि जा गोदान माबायाव माने गोदान जिखिनि पार्ट लागोन बेवहाय नोंथाङा फैगोन 2020 मायथाइनि ओरै माने जोबथाखिन जाहैगोन आरोना बे थिगानो दङ आलायारना बे गिबि बोसोर जों नायबाय बेवहाय मोजां नोंथांमोनजों समब्रा समब्रि आर्टिस्टफ्रा दङ बेयाव जों बावैसो सिगां नायदों थ' इसे मिनिलायनि आरो थ' माबा मोनसे गेजेराव डायलग होलायदो खोनासंलायनि नस्थ' सन्द मोनसे दंमोन बे माबा बे नालेंखर गाखोनायनि खोथाखौथ' मिथिगौ खोनादों नालेंखरनिफ्राय ओंखारखांनानै हां थोनो सिथ्लायाव ओंखारहैबाय आं बेनिफ्राय बोरायफोरा नुनानै बुंबाय हां थोनोखौ मासो जावायसो मा हां थोनो सेंग्राफोरजों बे आर्मि खारनाय बायदि खारनो सोलोंहैदोंमोन आं न'नि मानसि न'आव थानांगौ मा बेफोरबायदि खारदिंलाबायनांगौ नै दासो नालेंखर सिखावा गाखोना थांखांबाय आं गुबुनाव थांनि बै खुमब्रा बोखावो बे खुमब्रा बैसां सिङाव सिखावखौ जमबाय था बेनिफ्राय आरो जा बिखुनजोखौ बुंलांदों बुरैफोरखौ जावायसोनो दाउजों खुमब्राजों सं गावहा बाहेरायाव ब्लद थाङो जेब्ला थांबा बिहावानो थैथारनाय नालाय खुमब्रा बैसां सिङाव एरसोनानै आं सिखावखौ जमगासिनो दं बिनिफ्राय साथि गंसे लाना सासे मानसि फैगासिनो आं गारनाय जाद गैया बेबाराव दा फैयै नायदाव फैगासिनो दं साथिनि हर आंबोथ' एरसोनासो दं सिखावखौ जेब्ला आंनि सेराव फैयो ओइब्लानो होखाबाय आं लासै फैयै सिखावा सेराव मोनफैबाय जिबादि गोबा ख्रबनानै मानसिखौ बाग्रायनानै हायाव लुथुर फुथुर खालामबाय थादों बिनिफ्राय आंसो जाबायसो आंसो बिखुनजो बिनिफ्राय मा जाखासो दावरावखौ खोनानानै बोरायफ्रा फैफिनबाय आं सिखावखौ हमबाय नोंसोर सिखावखौ हमबाय हम होनगासिनो बोरायफ्रा लामा होनबोगासिनो दं आंबो हमबाय जागासिनो दं ओजों बिखुनजोआ हमख्रब जानानै आंसो जाबायसो हागारदो आन्दाज खालामनानै नायबाय बिखुनजोसो नस्थ' चन्द्र सिखाव नेनाया बिखुनजोखौ नस्थ' खालामसैमोन बेफोरबायदि माबा खन्द' बोरैबा डाइलगफोर दं बेफोर डाइलगफोरा बावजोबलांबाय थिगानो दङ ओमफ्राय नोंथांनि मोनसे बिराद फेमास मेथाइआव जों डाइलग खोनादोंमोन बे माने साइकेल गाखोनाया बेनि सुंद' डाइलगखौ होलाय बिराद मोजां जादोंमोन गोसोआव गैजोबला बेफोरबो सासे सिख्ला बालें आगै बालें बेफोरबायदि आरो लोगो हिनजावनि खोथा दंमोन बेखौथ' आं बुंस्लाबना हाला दा बिनिफ्राय आगै मालाय जरा गौरां पार्कआव बेरायनो थांदों आगै जोंहाबो थांनि गारि मथर गैया आगै नाथाय जोंनिया साइकेलसो गाखो आगै सिगाङाव गाखोयोना उनाव गाखोयो नाथाय जायगाया आंनिया गेजेराव
नायग्रो नोंथांमोना जोबोर इन्जयमेन्ट खालामदों जानांगौ आरो आं मेगन मोदैबाय मेगन मोदैखौ हगारना लाग्रोनि थ' नोंथांमोना नुगासिनो दङ बिथाङा मोनसे समनि बै समावनो हायनामुलि हंला मास्टार बालन्दा टप 10 बायदियाव जोबोर फेमासखा नाथाय गोबाव समनिफ्राय बिथांखौ गोबाङानो बिथांनि थंखौ संनानै मोनाखैमोन आंबो गोबां नाजानायनि उनाव दिनै बिथांनिसिम फैदों आरो थारैनो गोजोननायबो मोनदों मानो होनब्ला बेबायदि जोंनि गोदोसोनानै थानाय जा मोनसे समनि जाय समाव जोंहा बर' हारिया थामोनथानि थाखाय मिरौ जिरौमोन बै समावनो बिथांमोना अडिअ केसेटनि जोहैब्लाबो बर' रायजोनि फिसाफोरखौ मिनिहोनो हादोंमोन बेबायदि जोबोर सोमोनांथाव दिनै सासे राफोद फेस्लानि राजा बिथांनि खाथियाव दङ थारैनो बियो आंनि थाखाय खाफाल गोनां स' आदै आरो माखासे खोथाखौ मिथिबावनि नोंथाङा दासान्दि बेवहाय दङ ओमफ्राय माबाफोर गोदानै आरोबाव प्रजेक्ट लाबावदों नामा प्रजेक्टआथ' बिनो मालाय सिङाव दा क'क्राझाराव बे दै बुंनाय बे आरो बिनिफ्राय बासुगाव मागोआव जायनिखि रजेन नार्जारि बिनि सिङाव फिल्माव मोनसे एग्रिमेन्ट जाना दं दा माने बे बै माबा फैगोन आरो ना गोदान शुटिं जागासिनो गोदान शुटिं दा सोलिगासिनो दं बेवहाय मा नामखौ दोनबाय नामा फिल्मनि फिल्म नामानोथ' बे माबामोन बे डुप्लिकेट पुलिस आरो डुप्लिकेट पुलिसनि उनावनो बे मोनसेया जेराव सिमां ना मोगथां बे फिल्मखौ खालामदोंमोन बेयो बे जायगायाव रजेन नार्जारि बिथांनि माने दैदेननायाव नोंथाङा फैबाय थानाय गोदान माबायाव शुटिं जाबावनायाव एग्रिमेन्ट जाबाय आरो ना एग्रिमेन्ट जाबाय बेनिफ्राय दासान्दिहालागै नोंथाङा बर'नि फिल्माव मा फिल्माव खामानि मावबोखो ओरैनो हंला मास्टार बिनिफ्राय गोसोनि राव खांजानाय गथ' होमब्ला आरो बिनिफ्राय दानि मोननैया सोलियो ओमफ्राय आथिखालनि बे हायनामुलि जा फैला सारमोना सालायगासिनो दं बेवहाय नोंथांनि माबाफोर बिहोमा दं नामा जायखौ बिथांमोना नायनानै लानाय बायदि नोंथाङा मोनो नामा मोननैसो आंनि हंला मास्टारनि माबाजों एसे गोरोबनाय मोननैसो सिन दं नोंथाङा माने मिथिदों आरो ना हमदांना मोनदों ओमफ्राय हायनामुलि थारैनो हायनामुलिया मा नोंथाङा फोरमायना होसों बर' समाजाव जों खोनाबाय थायो हायनामुलिनि ओंथिया मा नोंथांनि बायदिब्ला आरो बे जाहैबाय जायखौ गोसो थोना गारनो हाया बेनिखायनो बे हायनामुलिखौ नायालासेनो थानो हाया बेफोर जाथों मुलिखिनियाव ओंखारजोबनांगौ बेहाय ओमफ्राय थारैनो जामारो नामा बे हायनामुलि होनो हामारो नामा सोरबा सेंग्रा बा सिख्लाखौ गोसो थोहोनो गारनाय हामारो नामा जोंनि मानसिफ्रा बे नंगौ नङा रावबोथ' मिथियाखै खिन्थु बेफोरबादि होननानै हायनामुलि होननाय मोनसे मुं दङ जे बर'आ गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय थानोबो हागौमोनखि आगोल दा नुफेराखै आजिखालिथ' मबाइलनि जुग सोरबा मोजाङाबो लेंग्रा मोनदों आरो दाथ' गोबां माने माखासे बहुत खोथा दं बे मबाइल जुगाव हाबा जानायाव दैखारलायबाय नों माने मा होनो रं नाम्बार सेंग्राफ्रा बांसिन बुरि मोनदों सिख्लाफोरा खिन्थु सोरबा मेगन खाना थाइसे खाना खोमा बेंगा आथिं खरा आखाइ फारसे गैयि बेफोरखौ आंनियाव दा 20 जनसोल' दं नोंथांमोना मिथिनो मोनबाय हायनामुलि होननाया गोदो गोदाय समनिफ्राय जोंनि बर' समाजाव सोलिबोनाय मोनसे खुगानि बाहायनाय राव फेस्ला राव आथिखालाव बे दङना गैया बिथाङाबो बुंनो हायाखै बा आंबो बेबायदि नुफेराखै बा सासे सेंग्रा बा सिख्लाखौ गोसोलायनो बे मुलि बाहायो बेयो थारैनो जोंना माने बुंनो थाङोबा हायनामुलि होनना बुङो दा आथिखालाव बेसेबां सैथो बा गोदोनि समाव बेसेबां सैथोमोन बिथाङाबो मोजाङै बुंनो हायाखै नाथाय हायनामुलिया दासान्दि जोनोम मोननाय गथ'सानिफ्रायनो लानानै बोराय बैसोसिम गासैबो हायनामुलिखौ मिन्थियै गैया बिथां फैला बरगयारि बिथांमोननि नाजानायाव बियो जोबोर मुंदांखा जादों बे भिडिअनि जोहै लोगोसे बै समावनो जाय समाव भिडिअ गैयामोन बे समावनो बिथांनि नाजानायाव बै समावनो हायनामुलिया जोबोर मुंदांखाखामोन स' आदैया दासिम 60 बोसोरनि साखाथियाव फैबाय होनना बुंदों थ' नोंथाङा आरोबाव हारिमु सिबिलांनायाव दासिम मेंनो रोंनाय बायदि भाबियो ना मेंनो रोङाखै बायदि भाबियो आं मेंथ'आ होनना सानदों गसाया थाब लाङोब्लासो दुखु मोननाय थाबावगोन मानो होनब्ला एसे मावबावनो गोनां खामानि सोरबा हारिमुआव खोन्थायलांनो गोनां एसे माखासे खोथा दं मा बिथिङाव दंबावो बायदि भाबि नोंथाङा दासान्दि दा हमनानै लादो जोंनि फिथाइया लास्टसिम मा जायो बेखौ नायथों माने नोंथाङा गोदोनिफ्राय आबादखौ मावो नैबे समाव फिथाइखौ माबायदि मोनो बेखौ नेनो सम नांबावो आरो माने गसाया लांबावाथो बेखौ फारसेजों बेखौ जुदि जोंनि फिथाइखौ नुहुरोब्ला उन जोलैफ्रा नाजानांगौ
आरो जोंबो बुङो नाजा जों हान्थु खरायनानैबो नाजागासिनो नोंसोरबो नाजा मानो होनब्ला हारिमुखौ हारिनि थाखाय नांगौ हारिनि थाखाय नांगौ माने मोनसे हारिनि सिनायथिया हारिमुजों गोबारै बेरखाङो आरोना ओमफ्राय बे जोंना भिडिअ मेथाइ बा फेस्ला बे बांसिन गोबारै मानसिनि गोसोखौ बोहोनो हायो थिगानो दङ ओमफ्राय नोंथाङा नोंथांनि बे दुखुथिया संसार बा नोंथाङा जि बुंदों दासान्दि मैगं थाइगं फाननानै संसारखौ सोलिबोगासिनो दङ बै समनिफ्रायनो नोंथाङा हारिमु सिबि नैबे समहालागै सफैबाय थ' बे बिथिङाव नोंथाङा बिटिसि सरकारखौ माबाफोर बुंनो सानो नामा सानो माने बिनांगौमोन बियोमोन मोनाखै खोथा बिसोर दुखु गोनाङा मानो होनब्ला दा जोंहा गोदोथ' गैयामोन जों सालायबोब्ला दा सरखार मोनसे सालायबाय बर' समाजा जोंफोरबादिखौ नायनानै एसे हरोब्ला जा गोजोननाय थागौमोन जिउआ एसे माबा मोनसे खहाफ्रा एसे आबुं जागौमोन मानो होनब्ला नोंथाङा बुंदों बावैसो सिगाङाव गथ' गथाया बेसेबां देरलांगोन नोंथाङा माने नायनो समान गैयामोन दासान्दि माने गथ'आ बेसेबां देरबोखो माने मोनसे सानफ्लाङो आरोना आं बाहेरायावनो थाबाय गोदो गोदाय समनिफ्राय हाबा जायै समनिफ्रायनो आरो हाबा जाखांनानैबो बिसि फिसाय गोजोनै संसार मोनजायाखिसै गथ' गथाया बेसे देरलांबाय अब्लाबो आङो मेंगायाखै थाथोंसै जायखिजाया हारिमु सिबिनायाव नांथाबबाय थादों बेखौ समाजा एसे नायनांगौमोन आंखौ नायनांगौ आरो जिहेतुके गोदोसोनानै थानाय गोबाङानो नोंथांजों फोनांजाबनो हायाखै स' नोंथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बेबायदि बे सारमोन बायदि बा बे आदैमोन बायदि जोंनि बर' समाजाव बा बर' हारिनि गेजेराव माखासे गोदोसोनानै थानाय जा हारिमु सिबिबोदों बर' समाजखौ सिबिबोदों हारिमुखौ बेफोरबायदि मुंदांखा टेलेन्टेड पार्सनफोरखौ नोंथांमोननि हालामाव दङब्ला नोंथांमोनाबो बे इउटुब चेनेल बा नोंथांमोननि माबा मोनसे बिजोंजों दिन्थिनायनि हेफाजाब खालाम जाहाथे बिथांमोना आरोबाव गोहो बोलो मोनो हारिमुखौ सिबिलांनो स' दिनै बिथांनि खाथिसिम जों सफैबाय स' आनान गसाइ आफा बोराइ बाथिनाव बेखौनो बोर बिगोन जाहाथे बिथांनि जिउमाया आरोबाव गोलाव जाबावथों लोगोसे जों बर' समाजाव बिथाङा बुंदों माखासे हारिमु आयदायाव सोलोंनो गोनां बा बिहोमा होलांनो गोनां दंबावो होनना बिथाङा बुंदों बिथांनि साननाया जाफुंथों आरो बिथाङा जोबोर मोनसे इन्टारेस्टिं खोथाखौ बुंदों आनान गसाइया लांबावब्ला बा आनान गसाइया थाबनो लाङोब्ला दुखु थालांगोन स' बिथांनि बे साननाया जाहाथे जाखिनि जोंनो बर' समाजाव बिहोमा होलांनो दङ बेखौ जाफुंसारदों लोगोसे जोबथारनायाव आदैया एसे मिनि होबावगोन नामा माबाफोर दंबावो नामा नांथ'लिया ना दा थिगानो दङ जोङो इयुनाव आरोबाव बिथांजों मोगा मोगि आयदायाव माखासे सावरायबावनो गोनां खोथा दङ मानो होनब्ला दिनै सानसेयावनो जाजोबा आरो दिनैसो लोगो मोनदों बिथाङा गोबां खोथाखौ आरो गोसोखांनो दङ जोंबो हरखाबैसो नुजाफैदों लोगोसे गासै डायलगा जोंनि ब्रेनाव थाजोबा स' बिथांमोनाथ' सासे माने सानसुमै सुबुं बिथांमोननि गोबां साननांगौ खोथा थायो स' दिनैनि बे मोगा मोगि आयदायाव नोंथांमोना गोदोनि समनिफ्रायनो मिथिबोनाय थिफु नार्जारि बिथांखौ नुबोबाय बिथाङा गिबियावनो बाक्सा जिल्लानि आथिखालनि मसलपुरनि बाथौफुरियाव जोनोम मोनदोंमोन बे बाथौफुरिनि साखाथियावनो फिसा मोनसे गामियाव जोनोम मोनदोंमोन बेनि उनाव बिथाङा हारिमु सिबिबोदों देरबोनाय समनिफ्रायनो बेनि उनाव बिथाङा बुंदों गहपुरावबो मोनसे संसार जाबोबाय बेनिफ्राय दासान्दि जों जा जायगायाव जिरायनानै दं बे जाहैबाय बाक्सा जिल्लानि सावदरबिथानि साखाथियाव नांजाबना थानाय नैबे रौमारि बेखौ हादान होनो बिथाङा बावैसो सिगाङावनो फोरमायनानै होखाबाय बिथांजों फोनांजाबनो हागोन लोगोसे जों मबाइल नाम्बारखौ बिथांनि थोंजों डाइरेक्ट मबाइल नाम्बारखौ नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन नोंथांमोना बिथांखौ लोगो हमनो हागोन लोगोसे बिथांमोन बायदि सासे टेलेन्टेड बर' सुबुंखौ जों दिनै फोसावहोनायाव नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम लोगोसे गावखुंथायाव थानाय जोंनि बिटिसि सोरखारनि हारिमु आयदानि मानगोनां इएम नोंथांमोनखौ खावलायो बेफोरबायदि जोंनि टेलेन्टेड गोदो गोदाय समनि हारिमु सिबिग्रा आरो बिथांमोनखौ एसे अनसायहरदो आरो बिथांमोननि रांखान्थि हालोदाबो मोजां नङा बिथांनि न'खरखौ जों नायबाय मानो होनब्ला हारिमु सिबिनायनि मुङावनो बिथाङा गावनि संसारखौनो बावगारलांदोंमोन दासिमबो जोबथाबनानै दङ बिथाङा बुंदों मोदोमल' हाराल' मोदोमल' जालांबाय होनना बिथाङा बावैसो सिगाङाव बुंदों स' बेफोरखौ नोंथांमोना नोजोर होदो लोगोसे दिनै महिलारि वाइड एंगल चेनेलनि जोहै नोंथांमोना थिफु नार्जारिनि थार जिउ जारिमिन लोगोसे मा मावोखौ लोगोसे माखासे फेस्लानि रावखौ नोंथांमोना नुनो मोनबाय स' नोंथांमोनाबो लोगो हमफै लोगोसे अनसुंथाइनि नोजोरजों बिथांमोनखौ नायहर जाहाथे बिथांमोना आरोबाव गोहो बोलो मोनलाङो स' आदैखौ जोबथारनायाव रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै नोंथांनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होनायनि थाखाय लोगोसे जोबथारनायाव नोंथाङा फेस्लाजों फोजोबनो आं खावलायबाय फेस्लाजों मायबा मोनसे बिथांमोनखौ बुंनानै आं दोंनाया दङमोन लामैनो नाथाय दा हाखा दावरा ओंखारस्लाबा आं मोनसे जुजिबाय थादोंमोन जेब्लाबो फिस्लामाया जाबादि बे ओंखारगोन दा बेखौ बुंदों ओइ गावनि न'आव फायखानासिम थांनाय
फिस्लामाया मोजां जोंनि लामा मालाय बे दाउदै बिखङासो रोजासिन माथो गासै नायगिरि लोगो नोंथांमोन जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालाम आरो बिथांनि थार गुमुरा जाहाथे जोंनि बिटिसि सोरखारनिसिम सफैयो लोगोसे जोंनि सारा आसाम सारा बुहुमाव गोसारना थानाय बर' हारिनि सुबुंफोरनिसिम बे भिडिअआ मोनफैयो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्टजों बुंहर लोगोसे बिथांनि फोनांजाब राहाखौ जों होनाय जासिगोन नोंथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालाम सावरायनो हागोन बिथाङा जोबोर गोबां आरोबाव बर' समाजनो बिहोमा होलांगोन स' दिनै बे मोगा-मोगि आयदायाव बिथां टिपु नार्जारि हंला मास्टार बिथाङानो हंला मास्टारमोन मोनसे समनि बिथांनि थार जाथायखौ नोंथांमोना नुबाय स' दिनैनि मोगा-मोगि आयदायाव लानाय बे भिडिअखौ बेखौनो फोजोबबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन लोगोसे लाइक होगोन लोगोसे मोनसे रिक्वेस्ट खालामगोन गोबां महिलारि वाइड एंगल चेनेलनि भिडिअआवनो जों जेसेबां नाजा माने नुफेरै खोनासहायै मोनदांसहायै मिन्थिसहायै जायगाफोराव थांना भिडिअ खालामदों लोगोसे बेबायदि टेलेन्टेड पार्सननि जिउ जारिमिनखौ दिन्थिदों गोबाङानो डिसलाइक होयो नाथाय डिसलाइक होब्लाबो आं जेबो मोना मटिभेटेड जायो स' नोंथांमोना जेसेबां हायो लाइक खालाम शेयार खालाम आरो महिलारि वाइड एंगल चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसनखौ अन खालामला बेबायदिनो मोगथाङाव गोमानानै थानाय माखासे जारिमिनखौ नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आं अरायसम रेडि स' दिनै बे मोगा-मोगि आयदाखौ बेखौनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै गोजोन्थों आरो गोजोन्थों